बिटिआरनि सीएम प्रमद बर'नि नखराव इउपिपिएल दोलोनि खहा नागारदों आरो नागारदों प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ मा थारैनो प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारा रायजोखौ दुखु होबाय नामा? बिटिआरनि सीएम प्रमद बर'नि गयबारि बियाबाव इउपिपिएल दोलोखौ नागारना हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै इउपिपिएल आरो गुबुन दोलोनिफ्राय 120निख्रुइ बांसिन मावथिफोरा बिपिएफ हानजायाव आखाइ हमफैयो। बिपिएफ सरकार फैयोब्ला 100 कौटि रांनि बाजेटजों लाइमोनफोरनि थाखाय खामानि मावगोन। बिपिएफ हानजाया बिसायख'थि गेलेनो दायो थियारि जानानै दं। बे बाथ्राखौ बुंदों रिन्जय बर'आ तामुलपुरनि गयबारि ब्लक कमिटि लाइमोन आरो आइजो बिपिएफनि बानजायनायाव बिपिएफ मावथिफोरनि गेजेराव जथायै सावरायनाय हाबाफारि लानायाव 100 कौटि रां बोसोरसेयावहाय जोंनि इयुथ्सफोरनि डेभेलपमेन्टनि थाखाय जोङो मा खामानि मावगोन बेनि सायाव जोङो गुवारै जोंनि इयुथ्सफोरनो जोङो फोरमायदों आरो फैबाय थानाय समाव वुमेनफोरनि थाखाय जि 40 कौटि मोनसे बाजेट हमनाय जागोन पार इयार मोनसे बोसोरावहाय दा बेखौ जोङो बोरैहाय माने खामानियाव बाहायगोन बे खोथाखौ लानानै गुवारै सावरायदों। माने सेनियर सिटिजेन बिथांमोननि थाखाय 10 कौटि इयुथ्स होनना बुङोब्ला जोङो इयुथ्सखौ गोबां बिथिङाव जोङो रानदों। 45 बोसोर बैसोनि सिङाव थानाय इयुथफोरनि जिथु आनएमप्लयमेन्ट जेंना बेखौ लानानै बिपिएफ सरकारा बोरै सुफुंगोन बेनि सायाव जोङो गुवारै मोनसे एक्सप्लेनेसन होनो थाखाय जोङो ग्रासरुट लेभेलनि रायजो राजाफोरखौ लानानै जोंनि वार्कारफोरखौ लानानै जोङो बे हाबाफारिखौ लादों। जायफोर बिथांमोना मेट्रिकआव टप 10 जायगा आवग्रिदों बिटिसि ओनसोलनि सिङावहाय थानाय आरो बेजों लोगोसे हायार सेकेन्डारि बेजों लोगोसे बर' एमआइएल बर'ल' नङा गुबुन साबजेक्टआवबो एमएल साबजेक्टआव जायफोर बांसिन पार्सेन्ट मोननानै जोंनि बिटिसि ओनसोलनिफ्राय माने हाइस्ट मार्क माने जायफोर केरि खालामगोन बिथांमोननो हायार इडुकेसन लानो थाखाय खमब्लाबो 5 लाख थाखा बिथांमोननो रां बान्था होनाय जागोन आरो बिनि बादैबो इयुथ फेस्टिभेल जों खुंगोन आरो बे इयुथ फेस्टिभेलाव इयुथफोरनि गोबां एक्टिभिटिस जेरै कालचारेल एक्टिभिटिस स्पर्ट्स एक्टिभिटिस जाहाथे जोंनि इयुथ्सफोरा इन फिउचार माने इन्टारनेशनेल लेभेलावबो साफा फिट सासे गेलेगिरि महरै बाहागो लाहैनो हायो। जोङो बेबायदि मानसिफोरखौ जोङो जौगानायनि गोबां बिथांखि लानानै खामानि मावदों बिपिएफ हानजाया। दा बेनिखायनो जोङो 100 कौटिखौ इयुथ्सफोरनि मुङाव बाहायनो थाखाय जोङो गोबां बेबायदि माखासे एजेन्डा लानानै जोङो सावरायगासिनो दङ आरो बेनि फाइनाल शेप होनो थाखाय जोङो माखासे एक्सपार्ट मानसिफोर लानानैबो जेरै जायफोर बिथांमोना आर्मि पुलिस पेरामिलिटारि फर्सेसआव थांनो गोसो जादों सेंग्रा सिख्लाफोर दा बिथांमोनखौ जोङो फिजिकेल ट्रेनिं आरो लोगोसे रिटेन एग्जाम मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट वाइसआव बेखौ खुंनाय जागोन आरो बिथांमोननि थाखाय गासिबो फ्रि जागोन थानाय जानाय बिथांमोननि जि माने ट्रेनिंनि डिउरेसनाव जाखिनि खरसा नांगौ बिपिएफ सरकारनिफ्राय बेखौ माने बियार खालामनाय जागोन आरो बेबायदि प्लेनिं लादों जाहाथे जोंनि गेजेराव एमप्लयमेन्ट जेनेरेसन क्रिएट जायो जोंनि इयुथ्सफोरनि गेजेराव जोङो बेखौ खोब मोनसे सिरियास एजेन्डा हिसाबै बिपिएफ हानजाया लादों आरो बिनि अनगायैबो गोबां माने जायफ्रा पिएइचडि स्कलार आरो बिनिफ्राय इन्जिनियारिं डक्टर मेडिकेल साइन्सआव जायफोर माने एन्ट्रेन्स पास जागोन बिथांमोनखौ बिपिएफनिफ्राय माखासे सेनियर जायफोर आइएएस अफिसार दं आइपिएस अफिसारफोर दं बिथांमोनखौ लानानै मोनसे ट्रेनिं लोगोसे कचिंखौ होनाय जागोन आरो बेबायदि गोबां एजेन्डा लादों आरो माखासे एजेन्डाखौ जों उननि हाबाफारियाव बुंगोन। जोङो सरकार फैग्रोमोना बेखिनि हाबाफारिफोरखौ जोंनि बिटिसि ओनसोलनि लाइमोन सेंग्रा सिख्ला माने इडुकेटेड जि माने आनएमप्लयमेन्ट प्रब्लेम बेखौ जोङो फोजोबनो थाखाय बेबायदि गोबां एजेन्डा लादों आरो बिथांमोननि थाखायनो 100 कौटि पार इयार माने बाहायनाय जागोन होननानै जोङो फोसावबाय थादों। बिपिएफ हानजाया दायो फुल प्रिपारेसनाव दङ आरो बिपिएफआ दिनै 25थानि बारा जोङो माने समस्ति देरहा हागोन। गयबारियावबो जोंहा बिराद गोख्रों जोंनि वार्कारफोरा माने गयबारियावबो मरेलि बिराद स्ट्रं आरो बिथांमोननो जोङो टिकेट डिक्लेयार होनाय लोगो बिथांमोना गावबा गाव एरियायाव जाबायदि खामानि मावनांगौ बिराद गोख्रों भाबै खामानि मावनो थाखाय बिथांमोना माने फिजिकेलि एन्ड मेन्टेलि माने वेल प्रिपेयार जाना दङ। बिटिसिनि 40टा समस्तिनि मादाव जोङो दिनैनि तारिखाव इलेक्सन जायोबा 25टा 26टा आरो एसे जुर होयोब्ला जोङो 30टासिम देरहागोन एबसुलुट मेजरिटि मोननानै हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावनो बिपिएफ हानजाया सरकार दागोना 100% खाथां जानानै दङ।